बेन्डी बेन्डीखौ इंराजियाव अख्रा एबा लेडिज फिंगार होननाय जायो। नोंथाङा बेन्डीखौ दैयाव सोमना दोननाय दैखौ लोंफेरबाय नामा? नोंथाङा बेन्डी मैगंखौ जायो नाथाय नोंथाङा बेन्डीखौ दैयाव सोमना दोनना बेनि दैखौ लोंफेराखै जानांगौ। बेन्डीखौ दैयाव सोमना दोननाय दैखौ लोङोब्ला जोंनि देहानि सावस्रियाव गोग्गो थायो। बेन्डीखौ दैयाव सोमना लोंनायाव देहायाव गोबां सोमोनांथाव गुनफोर होयो। थारैनो नोंथाङा बेन्डी मैगंखौ बायदि रोखोमै संना जायो, नाथाय नोंथाङा बेन्डीखौ दैयाव सोमना लोङा जानांगौ। बेन्डीखौ गोबां सुबुङानो जानो मोजां मोनो, नाथाय खायफा सुबुङा जानो सुखुवा। बेन्डीयाव गोबां गुनफोर दं। बेन्डीखौ दैयाव सोमना सानफ्रोमबो फुंनि समाव लोङोब्ला देहाखौ गोग्गो लाखिनायाव मदद मोनो। बेन्डीखौ जायोब्ला बेन्डीयाव मोननाय कलेस्टेरला ब्लाड सुगारखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो आरो लोगोसे उदैखौ गोग्गो लाखिनायावबो हेफाजाब मोनो। बेन्डी सोमनाय दैया एन्टि अक्सिडेन्टजों बुंफबनाय, जाय देहायाव बुनाय बेमार जानायखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो आरो फ्री रेडिकल्सफोरनि बेरेखायै जुजिनायावबो मदद खालामो। लोगोसे एन्टि अक्सिडेन्टआ बिखानि बेमार डायबेटिसफोरखौ फाहामनायावबो हेफाजाब खालामो आरो जाय सुबुङा देहानि अजनखौ बाङाइ खालामनो सानदों बिसोरनि थाखायबो बेन्डीखौ दैयाव सोमना लोंनाया जोबोद मोजां। बेन्डीनि दैया देहानि अजनखौ बाङाइ खालामनायावबो मदद खालामो। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरो साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।